Razin Bosumantari, go back! Go back! Go back! Razin Bosumantari, go back! Go back! Go back! Sonam Promo, go back! Go back! Go back! Khampa Bulgari, Murdabad! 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 Mughal Singh Hazuari, go back! Go back! Go back! Mughal Singh Hazuari, go back! Go back! Go back! Satma Kunkur Bashi Motari, Murdabad! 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 Daura Dikre, Murdabad! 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 Daura Dikre, Murdabad! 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 दिनैहाय 22 अक्ट' खालार दिनै मंगलबार सान बेवहाय दुलाराय आसाम नाङैनो दुलाराय बर' फरायसा आफादा बे हाबाफारिखौ लादों आरो बिनिखायनो लादों जे जोंनि थांनाय 27 जानुवारि 2020 मायथाइयाव जि बड' एकर्ड जादोंमोन बे बड' एकर्डखौ लानानैनो जोंनि माखासे सानसुमै मेलेमजिबि बिथांमोना जे जोंनि बड' एकर्डखौ नक्साद खालामनानै बड' एकर्डखौ जोगारनानै बिथांमोना मोनसे गुवाहाटी हाइकर्टआव बिथांमोना केस होदों बा बे केस होनायखौनो जों दुलाराय बर' फरायसा आफादा खुद्रिनानै दिनैनि बे मुसुखा सावनाय हाबाफारिखौ जों लानाय जादों। जों मिथिनाय बायदिबा दुलाराय बर' फरायसा आफादा बेहाय मैखोमै बाहागो लादों आरो जोङो आसा खालामदों जे थांनाय जि दुलाराय बुहुमनाङैनो जि कभिड-19नि साग्लोबनायाव जे माखासे जिथु इस्युसफोर बे इस्युसफोरा थाद'नो गोनां जादों जों आसा खालामदों फैबाय थानाय बोसोराव जे नैबे बिटिआर गोरोबथानि जि गोजोन गोरोबथानि दफाफोर दङ बेवहाय 100% जौखोन्दो जोङो मावफुंजागोनखौ आसा खालामदों आरो फैबाय थानाय समाव नै बावैसो बोहैथि दाननि गेजेरावनो माखासे जोंनि बे दफानि गेजेरजों जोंनि थानाय माखासे भेन्सार फरायसालिफोर दङ कलेजफोर दङ बेफोरो जानो थांनायनि लामायाव आरो जों बिटिआरनि बाहेराव दा बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि जि गावहायुङारि जि मोन्थाय बे मोन्थायखौबो जों मोननो थांगासिनो दं दा बेखायनो जों नैबे दा जोंनि जिखिनि गुवाहाटी हाइकर्टआव बिथांमोना केस PIL बिथांमोना जाबसिनदों बेखौ जों गोख्रोङैनो सोंखारिनायखौ बिनिख्रुइ आरो बांसिन जोङो आन्दलन खालामनो राजि दङ दुलाराय आसाम नाङैनो एबसुआ बेखौ मैखोमै बाहागो लानानै जे जोंनि आन्दलनखौ जोङो बिथांमोननि हेंथायै जोङो गसंथानो अरायबो जों थियारि दङ। थ' खोब दुखुनांथाव खोथा दिनै बर'फोरनि गेजेराव जिबायदि थासारि बे थासारिया खोब मुगैथाव दिनै जों बयबो मिथिगौ बर' हारिया माबायदि आन्दलन खालामबोदों आरो बेखौ दिनै रावखौबो फोरोंनांगौ खोथा गैया दिनै जाय बिथांमोनखौ PIL बिथांमोना होदों दिनै बिथांमोनखौ जों बयबो रोखा रोखा नुबाय दा बिथांमोननि गोसो गोरबो सिङाव मा दङ दिनै बिथांमोना पार्सनेल गावनि खोथाखौल' इन्टारेस्ट लानानै खामानि मावबाय थानायखौ जों नुदों दिनै बिथांमोना नोंगौ जोंनि बर'नि आगुनि साफा मोजां दैदेनगिरिमोन आरो बेखायनो जों मान होदोंमोन नाथाय दिनै फैयै नुबाय बिथांमोननि आखलखौ गासैखौबो जों रोखा रोखा नुजोब्बाय दिनै जाय बिथांमोननि मुसुखाखौ दिनै जों सावदों बिथांमोना दिनै गासै बर' हारिनि जौगानायनि हेंथा बिथांमोना खामानि मावदों मानो होनब्ला बिथांमोना दिनै BTC एकर्ड खालामबाय आरो सिगाङाव BSC खालामबाय बिनि उनाव जों दिनै BTR खालामदों दा बेहाय गावसोर सिगांनि जों एकर्ड जि खालामनाय बेखौ जों रावबो नेवसियाखै आरो जों बरायदों बयबो आरो दानि BTRखौबो जों मोजाङै बरायनांगौ बयबो आरो दिनै बिथांमोना दिनै गावसिनि ओनसोलखौल' लानानै सिन्था खालामदों बेखौ जों अरायसम नुबाय थादों बिथांमोना आगोलाव सिन्था खालामाखैमोन जे BTC बाहायनि माखासे बर'फोरनि सिन्थाखौ बिथांमोना खालामाखैमोन जायनि जाहोनाव BTC बाहायनि बर'फ्रा गोबां माने गाज्रि हालोदाव दिनै गोलैनांगौ जादोंमोन दिनै बेखायनो दिनै गोबां सिन्था खालामनानै थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव जे BTR एकर्ड खालामबाय दुलाराय बर' फरायसा आफादजों लोगोसे NDFनि गोबां फेक्सन आरो लोगोसेनो जा BPOनि दैदेनगिरिफ्रा गासैबो ज' खालामबाय बेनि खालामनायनि जाहोनानो जाहैबाय मा अकल BTCल' नङा BTC बाहायनि बेसेबां बुहुमाव जेसेबां बर'फोर दङ बे बर'फोरखौ एखे समायैनो जौगाहोनो थाखाय दिनै बे खामानिखौ मावनाय जादों दिनै बिथांमोना जों रोखा मोनसे खोथाखौ बुंनो हायो बिथांमोना बाहायनि बर'फोरखौ जौगानायनि हेंथायै बिथांमोना खामानि मावदों मानो होनब्ला मोनब्रै जिल्लानि बाहेरनि बर'फ्रा सानफ्रामबो बिथांमोननि आथिङाव हमनानै हान्थु खरायबाय थानांगौ बे परिबेखखौ बिथांमोना खालामनो नागिरदों आरो जि दिनै मोनब्रै जिल्लानि अनगायैबो आरो मोननै जिल्लाखौ दिनै सोसननाय मा होनो सनितपुर आरो बिश्वनाथ बे जिल्ला मोननैखौ सोसननायाव बिथांमोना गोसो गैया मानो होनब्ला बिथांमोना गावसिनि सिगांनि जि एरिया दं बे एरियाखौ लानानै बिथांमोना बेसे गावसोरनो गोसो बायदियै बे दैदेननो हानाय बे परिबेखखौ लाबाय थानो नागिरदों दिनै बिथांमोना अकल बुंनो नागिरदों अकल गामि दानख'नायल' खिन्थु बेहाय सोसननायबो दङ आरो बेहाय माबायदि दानख'नाय माबायदि सोसननाय बिथांमोना मोजां मिन्थिगौ दिनै बेहाय दुलाराय बर' आफाद NDF आरो दिनै UBPनि जि एकर्ड
बे एकर्डनि गेजेरजों गासैखौ मोजां सिन्था खालामनानै बे एकर्ड खालामनाय जादों आरो बे एकर्डखौ जुदि मोजाङै बयबो सापर्ट खालामनानै हमजोबनानै जुदि मावलाङोब्ला बे एकर्डनि गेजेरजों बर'फ्रा गोबां मोनसे मोजां परिबेक मोनगोन आरो जौगानायनि मोनसे लामाखौ मोनगोन दा बेखायनो बिथांमोना दिनै सानस्रिमा खुंगुर बसुमतारी बायदि आरो दिनै डक्टर मंगलसिं हाज'वारिमोन बायदि दिनै सासे बर' थुनलाइ आफादनि भाइस प्रेसिडेन्ट बिथांमोना गोबां नाम दं बेहाय 95 जन दैदेनगिरि बिथांमोननि मुंखौ जों मोन्दों बिथांमोना दिनै सासे डक्टर जालायनाय सासे बेसेबां मेलेमजिबिफोरा दिनै एसे फिसा सिन्था खालामनानै दिनै माने एसेबां गिदिर गाज्रि गावनि मुंखौ बानाय एसेबां गाज्रि हांगार फोना लाखो दिनै जों आसा खालामदोंमोन जे बिथांमोननि मेलेमजिबिफोरनिफ्राय जों बर'फ्रा मोजां मोनसे जौगानायनि मोनसे लामा मोनगोन होननानै नाथाय बिथांमोननिफ्राय जोङो माखासे गाज्रि परिबेकखौ जों मोनगासिनो दं आरो मोजां जों जौगानाय लामाखौ जों मोनाखै जोङो दिनै बर'फ्रा गोबां दुखु मोनदों जायनि जाहोनाव दिनै गावजों गाव नाथार जानायाव गावजों गाव नेवसिलायनायाव दिनै बर'फोरनि महर मुस्रिया गासिबो गाज्रि जालांबाय दङ दिनै बाहेरायाव जेसेबां बर'फोर दङ दिनै गावनि रावखौ लानानै गावनि धोरोमखौ लानानै गावनि दोरोंखौ लानानै गावनि गासिखौबो लानानै राजखान्थिखौ लानानै दिनै बेसेबां दुखु खस्थ'आव गोग्लैना दं दा बैबो गासिखौबो दिनै नायनानै मोजां खामानि मावनांगौनि गोनांथि दङ बेखायनो जों बुंगोन जि बिटिआर सक्तिनि जि दफाफोर दङ बे दफाखौ मावनायाव बिथांमोना गासिबो हेफाजाब होनांगौ आरो बिथांमोना दिनै बयबो हेफाजाब होयोब्ला जोंनि बर'फोरनि माखासे राजखान्थि आरो बेसेबां साननांगौ दं सोलोंथाइनिफ्राय हमनानै गासिबो जौगागोन बेखौ जोङो मिजिंथिदों बेखायनो बिटिआर आरो बिटिआरनि बाहेरनि बर' कालचार काउन्सिलखौबो आरो लोगोसेयैनो कार्बि आंलंनि बर'फोरखौ दिनै एसटि हिल्स मोननायाव जाहाथे बयबो हेफाजाब होयो आरो बे खौसे जानानै खामानि मावोब्ला हयथ' बर'फ्रा बुहुमाव मोनसे बिराद गिदिर मोनसे हारि आरो जौगानाय हारि जागोन बेखौ जों आसा मिजिंथिनो हायो बेखायनो जों बयबो खावलायदों बे दिनैनि बे हाबाफारिजों जाहाथे नोंथांमोना दिनै गासैखौ दिनै हमजलायनानै गोसोखौ हमथालायनानै बयबो मोनसे दोरोङाव फैनानै मोनसे लामायाव फैनानै बयबो गोसोखौ बयबो खौसे लानानै जों खामानि मावनो हायो आरो बे बिटिआर एकर्डखौ मोजां सुफुंनो हायो आरो उन समाव जाहाथे जोंनि साननाय हनायखौ मोजां लाबोनानै जाहाथे मोजां फरायबोलांनो हायो बेखौ जों मिजिंथिदों बिटिआर हालामनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां 68थि भारत रत्न लोकप्रिय गपिनाथ बरदलै ट्रफी जोलुर बादायलायनाय बे बादायलायनायखौ गिबि खेबनि थाखाय बिटिआरनि सिङाव थानाय चिरां जिल्लायाव सोलिफुबाय थानाय मार्च दाननि गेजेराव खुंफुंनाय जागोन गुवाहाटी स्पर्ट्स एसोसिएशन इन एसोसिएशन विथ सुबुंथि फाउन्डेशननि बानजायनायाव देग्लाय चिरां थाइखाजरानि राइन' क्लाब गेलेग्रा फोथाराव 2022 इं 25 मार्चनिफ्राय जागायनानै 30 मार्चसिम जोबथा बादायलायनाय जागोन गासै मोनब्रै गेदेर जोलुर क्लाबफोरनि गेजेराव बे बादायलायनाया जागोन बे गेदेर जोलुर क्लाबफोरनि मुंफोरानो जाबाय नर्थ इस्ट इउनाइटेड एफसि इउनाइटेड चिरां दुवार एफसि चिलं लाजं एफसि आरो आसाम रेजिमेन्टेल सेन्टार बादायलायनायनि सम खाना होखानाय बादियै 25 मार्च खालि नर्थ इस्ट इउनाइटेड एफसि आरो इउनाइटेड चिरां दुवार एफसि 26 मार्च खालि शिलं लाजं एफसि आरो आसाम रेजिमेन्टेल सेन्टार 27 मार्च खालि नर्थ इस्ट इउनाइटेड एफसि आरो आसाम रेजिमेन्टेल सेन्टार 28 मार्च खालि इउनाइटेड चिरां दुवार एफसि आरो शिलं लाजं एफसि 29 मार्च खालि आसाम रेजिमेन्टेल सेन्टार आरो इउनाइटेड चिरां दुवार एफसि 30 मार्च खालि नर्थ इस्ट इउनाइटेड एफसि आरो शिलं लाजं एफसिनि गेजेराव बे बादायलायनाया जागोन जानो थांनाय बे बादायलायनायनि टिकेटखौ दानिफ्रायनो टिकेट काउन्टाराव होनाय जाबाय नायनो गोसो गुदुं एबा जोलुर बादायलायनायखौ मोजां मोनग्रा सुबुंफोरा थाबैनो टिकेटनि थाखाय 9547461257 जानबुं नम्बराव जगाजग खालामहरनो हागोन एबा बुकिं खालामहरनो हागोन।